लोंसोना फैलायबाय सालि नों आंखौ थैजानो लुगैदों नै नोंखौ आइदै दिनै सप्तासेनिफ्रायनो बाखि लोंनायनि रांखौ होगोन होनना होआखै नों दिनै सानसेखौ हरथारदो मादै आं गाबोन गासै थारखौ मारिजोबगोन दे नै नोंखौ जौ मोनामसोदों जौ फाग्लानि फिसाजो मा सोलिगासिनो बेफोर बहा थांनो नों आं माबा सोंदों बेंगि जाबाय नामा नों आं थांसै बे न'खौ नागारना औ हौवा गोदान नागिरबाय नामा नों खगा खमथाना बाथ्रा बुं नों जौआव गबना थाना न'खराव मा सोलिगासिनो जेबो उदिस गैया नोंहा न'नि मानसिफोरा बेसेबां दुखुआव दं नों बेफोरखौ एसेबो साना गामिनि मानसिफोरा नोंनि थाखायनो जोंखौबो मुगैग्रा जाबाय आंनि बाथ्राल'बा जेबो नङामोन नाथाय बेयाव आंनि फिसाजोंबो बाथ्रा दं नोंनि थाखाय आं आंनि फिसाजोनि इयुनखौ बरबाद जानो होआ नों जौ लोंनायखौ नागारनो हाब्लासो जोंखौ लायफिन थां बहा थै नोंसोर जेबो गोनांथि गैया बेहाय साननैयावनो गावनो गिदिंना फैफिननांगोन नों थां ओंखारलां थौसना आबैमोननाव बेबारे आं जोबोर ओंखाम रुखिबाय बेबारे सालि बिबारि आंखौ नागारना थांमारबाय मा सानदों बे आं बिनि अनगा थांना थानो हाया आं थांना थानो हायो ओइ फाग्ला बोराय थैनो लामा मोनाखै नामा नों बोराय आंखौ बोराय बुंदों नोङो नै नोंखौ दादा एसे रां हरलाय आंनो साननैसो उनाव फिनगोन रांखौ लाना जौ लोंनो
आं नोंनो रां हगार आंनि लामाया मादै ओंखाम उखैदों मायबाफोर मोनगोन नामा ओहो मोनामफ्रुजोबदो मानसियानो थां ओंखारलां जेबो मोना नों बेवहाय मादै जोबोर ओंखाम उखैदों मादै ओहो गैया थां बिबारे नों आंखौ मानो गारना थांखो बिबारे नोंनि अनगा रावबो गैया बिबारे आं आंनि गोरोन्थिखौ बुजिनो हाबाय बिबारे आं आरो जौ लोंलिया सैथिबो बिबारे नों फैफिनदो बिबारे नों फैफिनदो बिबारे गाबोनो नोंखौनो मोजां मोनो गाबोनो नोंखौनो गोसो थोयो सिरि जेब्लाबो नोंखौ नाजानाया सिखावो जेब्लाबो नोंखौ हास्थायनाया जाफुंथों गाबोनो नोंखौनो मोजां मोनो जेब्लाबो खालामो नों आंखौ सैखाथारै जेब्लाबो खालामो नों आंखौ सुखुखायै मोजां मोनो आं नोंखौ बिबारे बिबारे नों बेवहाय बिबारे आं नोंखौ लांनो फैदों बहा लांनो बहा माने न'आव आंनि न'आ बेनो आं जेरावबो थाङा बिबारे आंखौ निमाहा होदो आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय आं जौ लोङै नों आरो आंनि फिसाजोनि सायाव आं जोबोद अत्याचार खालामबोबाय नाथाय आं आरो दा मालाबाबो जौआव आखाइ होलिया आं मोजां मानसि जासिगोन बिबारे
नों आंखौ जा साजा होनो गोसो हो नाथाय नों आंनिफ्राय गोजान दा जासै बिबारे न'आव फैफिनदो आं हाजिरा खामला मावना रांबो खामायगोन आं नोंखौ मालाबाबो जाहोआ लोङालासिनो उन्दुनो होलिया बिबारे आंखौ निमाहा होदो बिबारे बिबारे आंखौ निमाहा होदो बिबारे बिबारे न'आव फैफिनदो बिबारे जागोन दे बिफा सिखार सिखार आं नोंखौ निमाहा होबाय दे बिफा